बे मर्निं एबा सानडे लाइफआवहाय गोसो गोथारै नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय स' दिनै नोंथांमोनखौ आं बरायबाय बयबो थाबैनो फैदो सोरबाबो दिनैथ' डिउटि गैखाया नङा होमबा स' आं ओंखायनो दिनै लाइभ फैबाय सिगां सानडे लाइभ कमेन्ट बक्स बेफोरबायदि खालामोन कमेन्ट रिप्लाइ सानडे कमेन्ट रिप्लाइ बेबायदि खालामोमोन बाट उनावहाय आङो खालामलांनो हायासै समनि आंखालनि थाखायनो बाट आङो दायो खालामनांसिगोन एबारनिफ्राय मानो होनोब्ला आंनाव दा ब्रडबेन्डबो दंसै वाइफाइ नेटफ्राबो बिराद स्पिडसै नङा होमबा स' बिनि गेजेरावनो आङो दायो मेथाइ दामनानै एसे स्टार्ट खालामनि नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय बयखौबो एकदम कुइसन दं बेयावहाय गोबां माखासे कुइसन दं कुइसननि रिप्लाइखौबो होगोन नोंथांमोनाबो जि गासिबो कुइसन खालामोब्ला आं कुइसनखौ नोंथांमोननिखौबो होगोन दै आं बिनि सिगां एसे सिखारनानै आङो बे लाइटखौ एसे जाहाथे आं नोंसिनि कुइसनखौ नुयो नङा होमबा अके स' एभरिवान गुड मर्निं बर' पिपल यु आर ग्रेट ब्र' थेंक इउ सो माच ब्रादार गोसो गोथारै मिउजिकआ एसेल' दामदों दै मिउजिकखौ अके स' र' आं मा मोनसे रिप्लाइ होग्रोनो नागिरदोंमोन आं बेखौ होगोन दै बाट आं माबा मोनसे बाथ्रा बुंग्रोनो नागिरदोंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय कि जों बयबो खौसेथियै जुदि जों जौगानो नाजायोब्ला जों बयबो खौसेथियै खामानि मावनांगोन बे मोनसे आंनि थांखि आरो जै बर' हारिनि जै मोनसे कमेन्ट होनो नागिरदों रिप्लाइ होनो नागिरदों बेनो जाबाय नों ख्रिस्टान ना हिन्दु आं लिरना लादों आरो ना नों ख्रिस्टान ना हिन्दु नङा होमबा आंखौ कुइसन खालामदों आं बिनि रिप्लाइखौ आं सिगाङावनो बेसेबांबा बोसोरनि सिगाङाव होबाय दिनै जोंनि चेनेलाव 2,26,000 साबसक्राइबार दङ दा 2,27,000 जासिगोनानो दां 2,27,000 30,000 जानो बारा गोबाव गैला माखासे सुबुंफ्रा ओरैनो हिंजा माबा माबि दावराव जालायनानै पलिटिकेल इस्यु खालामलायनानै गोबां मानसिफ्रानो जानगाराव थायो बेबो गावसिनि खोथा अके ट्रु इज ट्रु नङा होमबा सैथोखा बेफोरजों नोङो सुथुर जालायनानै फिसा पलिटिक्सनि थाखायनो राजनितिकनि थाखायनो नों गावजों गाव दावराव जालायनानै आं नोंखौ सैला बेखौ सैला बेफोर बेखार नङा होमबा नों जुदि जायानो सरकार फैया माने बेजों नों जुदि गोरोबनानै थानो रोङोब्ला अब्ला बेजोंबो नों मोजाङै गोरोबना थाबानो जाबाय आरो ना स' सानडे स' दिनैनि सानडेनि फार्स्ट फिननाया जाबाय कि नों ख्रिस्टान ना हिन्दु ब्रादार स' बिनि कुइसननि फिननायानो जाहैबाय आं हिन्दु अके आं हिन्दु मिथिबायना आं हिन्दु स' बिनि गेजेराव नों माब्ला हाबा जागोन आदा बे कुइसना अराय सम दंबाय थायो मानो थायो मिथिया कि आंखौ मानो हाबा जाथारनो थाबैनो लुबैखो मिथिला आं बेखौ मिथिबायना मानि थाखाय एसेबां थाबैनो हाबा जाजानो लुबैखो आं बेखौ मिथिला दै नोंथांमोना साउन्डखौ मोजां खोनागोना खोनायाखै बेखौ बुंबानो जाबाय बिनि फिननाया जाबाय दानो बेफोरबायदि सानथ'वाखै ब्रादार खिन्थु बेबायदि कुइसनखौ बन्द' खालामनांगौ नोंसोरो बिनि गेजेराव दङ नों बिटिआरनि नामा एबा बिटिसिनि नामा आं सिगाङावनो गेजेर भिडिअ बुंबाय थायो आंथ' बिटिसिनि नङा आंथ' बिटिआर नङा बाट आंनि बिमा बिफाया बिटिआरनिमोन आंनि बिमा बिफाया बिटिआरनिमोन बिटिसिनिमोन खिन्थु दा नंला आदा नों बेसेबां फरायनाय आं बिनि फिननायखौबो होबायानो थाखायो बाट अब्लाबो दिनैनि दिनाव आं सानडे लाइभ फैबाय आरो बिनि गेजेराव आं बे फिननाय कुइसनखौ आं लाफिनबावबाय जाहाथे बयबो मिथिनायनि आङो डिग्री कमप्लिट खालामखांबाय आरो बिनि गेजेराव माखासे फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय आं फरायनायखौ एसे ड्रप दोनथ'नो गोनां जादों डिग्री कमप्लिट खालामबाय आं मिथिबायना बिनि गेजेराव दङ बेखौ अके नों साबेसे इउटिउबारजों लोगो दङ बेसेबां साबेसे इउटिउबारजों नोङो लोगोआव दं आरो ना साबेसे इउटिउबारजों नोंथांमोना मिथिखाबायानो सोर इउटिउबारजों आं लोगोआव दङ कानेक्टआव दङ नङा होमबा जेरै हमना ला जा मेहेरवारि ओमफ्राय दा गोदानै जा ओंखारनाय दासो जाखांफुनाय जेरै हमना ला एनिथिं एमजे आरो लोगोसे बिनि गेजेराव जोंहा नै दाख्लैबावैसोनिफ्रायसो एसे जाखांफुथारनाय जा इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फंबाय बेजों जा दिनै शुटिंबो दंबावो मैयाबो शुटिं दंमोन दिनैबो शुटिं दंबावो आरो लोगोसे जोंहा मा होनो गोरबो खुंगुर फंबाय आरो बिनि गेजेराव जोंहा दङ एक्सट्रा इउटिउबार
आरो जोंहा दङ बिनि उनावहाय मेरवान बि-बयसखौबो एसे कन्टेक्टआव दङ खिन्थु जेब्ला बिथाङा हिन्दीनि भिडिअ चेनेल खालामाखैमोन बे बि-बयस नङा होमबा बिनि सिगाङावहाय गोबां बियो भिडिअ बायदिसिना हरोमोन लिंक खालामनो शेयार खालामनो थाखाय ओमफ्राय बिनि गेजेराव हारसिङैनो गमामायै बिथाङा मोनसे गसंनो हाबाय स्टेन्ड जानो हाबाय दा बिथांनियाव मिलियन्स भिउ फैयो आरो लोगोसे लाख भिउ फैयो जोंना खिन्थु 2,25,000 26,000 साबस्क्राइब थाबाबो जोंना बर'नि गेजेराव माने जोंनिया बारा इन्टारटेनमेन्ट खालामग्रा नङा नालाय जों जाबाय एसे ससियेल वर्क खालामनो नागिरनाय मानाय स' बेफोरबायदियाव बारा इन्टारेस्टिं नाङा मानसिफोरनो इन्टारटेन खालामनायखौबो नांगौ स' जोंबो इन्टारटेन खालामनाय हुदाखौ खालामदिनि नङा होमबा ओमफ्राय बे दङ आरो बिनि गेजेराव जेरै हमना ला नोंथांमोनाथ' सिनायखायो एक्ट्रिसबो इउटुबारबो बेनो जाबाय गेमस्रि आरो बिनि गेजेराव जोंहा सुस्मिता सेट्रि बाजै आब'सो होनो बेखौ आं एक्सुवेलि बुंनो थांबा आब' सुस्मिता सेट्रि आब' जेरै नेपालमोन ना बेबो स' गोबां जेसेबांखिनि इउटुबार दं बिथांमोनजोंनो दंजोबो दै कानेक्टिंआव ओमफ्राय बिनि गेजेराव माबायाबो जेरै हमना ला दैमु फंबाय नङा होमबा जाय आंखौ जावबाय थायोमोन सिगांहाय दा एसे माबायदि लाइनाव फैदों आं बेखौ मिथिला खिन्थु बिथाङा आंखौ कल खालामहरदोंमोन रायलायहरदोंमोन नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दङ जोंहा सोरनिबा नामखौ बुंनो बावगारदोंब्ला आङो निमाहा बिनाय थायो दै सिगाङावनो बिनि गेजेराव दङ सोर दंबावोमोनलाय सोर थाबावगोनमोनलाय बावबाय आङो खिन्थु माखासे गोबां जोंनि बर' हारिनि इउटुबारफोरजों आङो कानेक्टआवनो दं मिथिबायना स' अके बे कुइसना नङा अके जोंनि न'खराव आं आरो आंनि आफा जोंनि आइ दंमोन ओमफ्राय आब' दंमोन आब'आ 2011 ना 12आवनो हाबा जादोंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव 11आव हाबा जादोंमोन जानांगौ 11आव ओमफ्राय आंनि 2012आवनो जागोन सरि 2012आवनो ओमफ्राय आंनि आइआ 2012आवनो रुंसारि जादों ओमफ्राय दायो बिनि उनावहाय जोंहाथ' जुदा जाखाबायमोन नालाय आबै आबौजों जेनेबा आबै आबौआ जोंहा आदैमोनजों थायो मायो नङा होमबा ओमफ्राय बिनि उनाव जोंहा आब'आबो हाबा जानो थांबाय ओमफ्राय बिनि गेजेराव आइयाबो रुंसारि जाबाय अब्ला थाबावगोन बेसेबां देलाय बुंलाय थाबावगोन बेसेबां सानैल'सै हौवा नङा होमबा बाबा माने आफा आं नङा होमबा सानैल'सो थासै बिनि गेजेरावहाय आबै आबौजों माने उनावहाय माने जोंथ' सानैजों मा खालामनो नङा होमबा थानो स' न'फोरखौ जोङो माबा खालामनानै आदैमोनजों आं थाबाय ओमफ्राय बाबायाबो माने आफायाबो थाफाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बिसोरजोंनो आदैमोनजों एसे बोसोरैनो थाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव आं फरायबाय बिदिनो ओमफ्राय बिनि गेजेराव फरायनानै ओमफ्राय दायो माखासे गेजेराव दा बेसेबांसिम दंथ'यो आरोना दा कुइसना मामोन कि नोंस्रा न'खराव साबेसेमोन नङा होमबा स' न'खराव दायो बर्थमान बुंनो थांबा सानै खिन्थु आबै आबौ थादेरफायो स' बिनि उनाव बे आबै आबौजों साब्रै जाफादेरो आरोना बेनो स' बेनि फेमिलि नङाबाथ' माने सिगाङाव सानैल'सैमोन आरोना जोंहा आब' हाबा जानानै थांबाय आरो बिनि गेजेराव मा होनो आफाजों आंजों नङा होमबा अके इउटुबाव दाना भिडिअ बानायनायखौ माने मोनसे भिडिअ बानायदोंमोन दे आङो ओमफ्राय बे भिडिअ बानायनायावहाय बे इन्टारटेनमेन्ट आरोना आं मोनसे इन्टारटेनमेन्टनि भिडिअ बानायदोंमोन कनसेप्टखौनो मोनला नामा जे नों जानला मानला भिडिअ खालामबाय थानो बे बाथ्रा बुंदो दै खिन्थु आं बे बाथ्राखौ बुंगोन दै कनसेप्टआ गोबां दङ भिडिअ बानायनो टाइम मोनबानो नङा होमबा स' आंबो बानायगोन नङा होमबा स' जुदि भिडिअ बानायबाय थानो भिडिअजोंल' माने इउटुबनि भिडिअजोंल' नोङो मानसिया थांना थानो हाया मिथिबाय थांना थानो हायो एसे एनै जि पकेट खरस मा खरस स' नोङो नोंनि लाइफनि थाखाय माबा मोनसेबो साननांगोन स' आं बेसिकेलि रुमाव हाबनानै आङो माने दसे समबाबो फरायो आरोना इयो माने लेपटपआवबाबो फरायो आं जेयावबाबो फरायो आं इंलिसनियानो जा मायानो जा सोलोङो आरोना गोबां माखासे बाथ्राफोरखौ मिथिबायना स' बेबायदिनो आरो स' माने बे नङाखि नोङो ब्र' नों एक्सट्रा मा खालामो एक्सट्रा बेनो कि आं जेनेबा इउटुबाथ' जास्ट
नोंथां मोजां कानेक्ट खालामनो थाखायसो आरो आं खामानि मावनायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आरो माखासे जों इन्सपायारि लालायनो नङा होमबा आरो एन्टारटेनमेन्ट खालामनो आरो लोगोसे बेजों लोगोसे जुदि नोंथांमोना भिउ खालामोब्ला बिनि जे एसे रां मोनो बिनि थाव थांबाय पेट्रल थांबाय गारिनि पेट्रल थांबाय आरो गारि कुइसन बेयाव दंफायो दै आं बेखौ बुंखानोसै नोंनि गारिया बे नों गारि गोदान लाबाय नामा कुइसना बेयाव दंफायो दै आं लिरना लादों आरो ना नोंना बेयाव माने पाब्लिकआ मा होनदों जोंहा रायजो राजा खायसे कमेन्ट होदों आदा नों गारि गोदान लाबाय नामा गारि गोदान लायाखै दै मिथिबायना आं गारि गोदान लायाखै आं जास्ट गारि भारा लादोंसो आरो बे गारि भारा लानायाबो बारा गोबाव गैला जोबसिगोनबो आं जास्ट खामानि पाब्लिकनि खामानि मावनो बा हेल्प खालामनो ओरै थांनो ओरै मानो नङा होमबा स' नों जुदि गारि भारा जुदि डाइरेक्टलि लानो थाङोबा नों 3000 4000 लायो नङा होमबा स' बिनि गेजेराव पाब्लिकनिसिम सहैयोब्ला नोङो बेसेबां बरपेटासिम बा उदालगुरिसिम थांनोबा नों बेसेबां थांगोन थांलाय फैलाय बेसेबां थांगोन बेसेबांबा गोबाव थागोन आरो नों गारि भाराया बिदि नङा कि नोङो नोंखौ दोननानै फैनायल'सो स' बिनिखायनो मा नों पार्सनेल थायोब्ला नोङो एसे गोबावबो थाबोनो हाबाय बा नोङो नेक्स्ट माबानो थानो हाबाय नों सापस हमनानै ला नों थांबाय थांनानै नोङो नेक्स्ट दियाव फैफिनगोन नङा होमबा स' होमबा नोङो जुदि नोंनाव पार्सनेल थायोब्ला भारा थायोब्ला नोङो जुदि थांनायावनो 4000 लायोबा फैनायावबो 4000 लायोबा होमबा 8000 थांबाय नङा होमबा आरो बिदिनो नों साननानै नायोब्ला मास सानसेयावनो जुदि 4000 थाङोब्ला होमबा नोङो बेसेबां थांगोन साननानै नायदो खै लाख थांगोन 1,20,000 थांगोन नामाथाय मास मोनसेयाव होमबा 4000 थाङोब्ला नों जुदि बेफोरबायदि सापस बाहायोब्ला अब्ला नों बेटार देन नों गारि भारा एक्से 25,000 नि बा 30,000 नि बा 35,000 नि बा बेफोरबायदि लानाया साबसिन नङा होमबा बेबायदि आरोना खोथाया आंनाव जि एसे दंमोन सेभिंस बेखौ लानानैसो दोनदों दे ओमफ्राय दा जोबसिगोनबो गैलाबो बिनि उनावहाय पाब्लिकफोरा कल खालामनो लेंहरो ओमफ्राय बिनि गेजेराव भिडिअ बानायनो थांनो नागिरो थाङोबो जोङो ओमफ्राय बिनि गेजेराव बे गारि गैयाब्लाथ' नों बोरै थांनो नङा होमबा बेफोरबायदि स' बे भारा लानायसो ब्रादार बे आंनि नङा दे गारिया मिथिबायना थावफ्राबो बिराद बारा जाबायना बा दासो एसे खमायफ्लादों नों गोदोनि बायदि भिडिअखौनो खालामथारला गोदोनि बायदि भिडिअखौनो खालामथारला मा गोदोनि बायदि माबायदि भिडिअ खालामनायमोनलाय माबायदि गोदोनि बायदि सेमानोथ' भिडिअ बानायनाया मा गोदोनि बायदि भिडिअ बानाय जानांगौ गोदोनि बायदियानोबो भिडिअ बानायना मानो बानाया जानांगौ गोदोनि बायदि बानायब्रा बानायोथ' नोंथांमोनहा नोजोर होआब्ला आरो नोंथांमोनहा बेल आइकनफोरखौ दाबायनानै लायाब्ला नटिफिकेसना बोरै थांगोन मा होनदों ब्र' नों शर्ट मुभि खालामबाय थासिगोन नामा शर्ट मुभि खालामबाय थासिगोन नामा माने गेजेर खन्द' खालामबाय थागोन खालामनो नाजागोन माखासे माने स्क्रिप्ट मोजां मोनोब्ला ओमफ्राय बिनि गेजेरावहाय नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोब्ला माखासे सुबुंफोरखौ लानानै जुदि नों सापस हमनानै शर्ट मुभिथ' बानायनो हायो बयबो जुदि नों बे शर्ट मुभि बानायनिफ्राय जेबो नोङो बेनिफिट मोनालासिनो बैसोर मानसिखौथ' नों ओरैनो बाहायगारबाय थानो हायाना नङा होमबा बाहायगारबाय थानो हागोन नामा स' पाब्लिकनि सापर्टआ नांथारगोन नङा होमबा पाब्लिकनि सापर्टआ नांथारगोन आरो पाब्लिकनि सापर्ट गैयाब्ला बेवहाय आरो शर्ट मुभि खालामबाय थानो हाया ओरैनो जास्ट नोंनाव जि एसे सेभिंस दं बेखौनो बाहायनानै शर्ट मुभि बानायबाय आरो बिनि गेजेराव उनावहाय मा गैला जुदि बेनिफिट गैयाबाथाय गैला नों जुदि होनोनो हायाब्ला नङा होमबा शेयार खालामना हो वाट्सएपआवहाय भिउआ माथो गोबां खम फैदों 100 सिमल' फैदों माथो 100आव 85 लाइकल' नङा होमबा बाइक गैया होनदा बाइक दंब्रा मानो गैया जाखो UPSC CSC एस्पिरेन्ट 2019 आंहा सोलाबा हार्ड वर्क स्टाडि खालामदों थेंक इउ स' माच नोङो दसे सम होनानैबाबो नोङो लाइभआव फैनानै बे कमेन्टखौ खालामबाय बिनि थाखाय गोजोननाय थाबाय बिथाङा UPSC CSC नि माबा मोनसे खालामदोंदां मा होनो स्टाडि खालामदोंदां हार्ड वर्कनि बिथाङा कमेन्ट खालामदों अब्लाबो कमेन्ट खालामनानै बिथाङा मोजां मोनो जाहैदों माने एसेबाबो दसेबाबो फैनानै कमेन्ट खालामना थांदो आरो ना जोबोद मोजां जादोंना भिडिअआ प्रकाश एन्टारटेनमेन्टनिया स' नोंथांमोना थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैदां जायफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामो चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय थांनानै गोदानसो बारा माने टाइम जायाखै माने बारा गोबाव जायाखै दहायसो आपल'ड खालामदां ओरैनो जास्ट टाइम पासनि थाखाय सर्ट मुभि बानायनो नाजादों खिन्थु जानला मोनला सर्ट मुभि बानायनो होनबानो दे हागोन बेथ' नंखाया नालाय आं लिंकखौ होनानै होदो नोंसिनि सिगाङावहाय र' लिंकआ नैदो
नै लिंकखौ होबाय आं मिथिबायना आं फिन खालामना होनि र' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव थांनानै क्लिक खालामहैबानो जाबाय कमेन्टनि बक्सआव क्लिक खालामहैदो लिंकआव थांनानै अके नैबेयाव दंबावो दै मबाइलावसो दं र' मबाइलाव आदा जनक कुमार ब्रह्म रुंसारि जनक कुमार ब्रह्म आरो बिसिनि सोमोन्दै बुंदो आरोना कमेन्ट खालामदों बिसिनि सायावहाय भिडिअ बानायना लाबो स' बिनि सायाव बिराद भिडिअ बानायखाबाय जायखौ भिडिअखौनो अलरेडि खालामखाबाय बिनि सायाव आरो मा भिडिअ बानायबावनो नङा होमबा जाय भिडिअ बानायखाबाय जि सरकारा होनो गोनांथि बेखौ सरकारा माने होनो आखायाव लाखाबायानो स' बेफोरखौ लानानै जोङो मेरला दंबावो पाब्लिकनि भिडिअ बानायनो नङा होमबा बेफोरखौ जों भिडिअखौ बानायबावनोसै जेरै हमना ला जेरै थाख्लाय आदामोननि मैयानि जों भिडिअ आपल'ड खालामनाय नङा होमबा स' बेफोरबायदिनो गोबां बेलेग जों मोनस'वासो जोंबोथ' गोबां जायगासिम गिदिं थांनो हायाना पाब्लिकआ हरबासो जोंबो भिडिअखौ आपल'ड खालामनो हायो दा जोंनाव माखासे चेनेल्सबो गैया जोंखौ बेक साइडआव सापर्ट खालामग्रा नङा होमबा पाब्लिकआ सोरबा जुदि हरोब्ला इम्परटेन्टबा जों बेखौ आपल'ड खालामबाय आरो जुदि इम्परटेन्ट नङाब्ला जों बेखौलाय बोरै आपल'ड खालामगोन दा नोंसोर बर' हारिनि दुखु दाहाफोरखौ बुजिग्रा गोरिब दुखुखौ फोरमायना होग्रा लाभ इउ ब्र' बर' माने मा होनो हारियाव नोंसोर बादि मानसि थाबा जोबोर गोग्गानाय मोनो लाभ ब्र' एलवेज सापर्ट इउ ब्र' एलवेज आंबो सापस हमना ला आं नोंनि जायगायाव थायोब्ला सोरबा सासे बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय नाजादोंब्ला नङा होमब्ला जेरै हमना जोंनि गेजेराव गोबां गेदेर सुबुंफोर दङ बिथांमोनाबो बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो नाजादों दा बिथांमोना मा गावबागाव लामा गावबागाव स्टाइल जाय एसे एनै गावनि लाइफनि थाखायबो थांनाय नङा होमबा गावनि लाइफआबो जाथों हारियाबो जाथों बे लामाखौ नायनानै गोबां मानसिफ्रा खामानि मावगासिनो दङ सोरबा पलिटिकेलनि लाइनजों मावदों सोरबा ससियेल वर्क सोरबा मोनसे मा होनो ससाइटियाव रेजिस्टार खालामना लानानै मोनसे अर्गानाइज आफाद दाना लाबाय आरो बिनि गेजेराव गुबुन गासिबो सोरबा फिसा फिनलौ बिदिनो एनजिअ दानानै लाबाय स' बेफोरबायदिनो खामानि मावनो नाजागासिनो दं गोबां मानसिफ्रा ससाइटिनिबो खामानि मावनो नाजागोन आरो पाब्लिकनिबो खामानि मावनो नाजागोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय गावनिबो बेनिफिटनि थाखाय स' रावबो गावनि बेनिफिटखौ गारनानै गावहा बेनिफिट जे गैयालासिनो रावबो खामानि मावा गावनाव बेनिफिट एसे एनै थाबासो खामानिखौ मावखायो अराय सम नों निजेनो नायनो हागोन जे नोङो हारसिङै जे अराय सम नोङो बेनिफिट गैयालासिनो खामानि मावनो हागोन नामा नोङो हारसिङै टेस्ट खालामनानै नाय बेसेबां समसिम नोङो खामानि मावगोन हारसिङै बेनिफिट गैयालासिनो नों हारसिङै अराय सम खामानि मावबाय थानो हागोन नामा हाया रावबो हिम्मत दंब्ला सोरबा खामानि मावना देखायलाय अराय सम बेनिफिट गैयालासिनो खामानि मावना देखाय रावबो हाया हेन्डसम हेल' फंबाय नों माला हाबा जागोन आंनिबो गेम गैया गिर्जा दं आंनि मा होनखो बुजियासै आं हाय प्रकाश आदा मा खौरां गेजेरावनो दं एक्टर गार्डा आरबि प्रडाक्सन ना प्रटेक्सनाव रा एक्टर गार्डा आरबि प्रडाक्सनाव उरां बर' लेंबा लाना थांबा गागोनानो माथो बेवलाय आदा सान्दिनि दोंसे सल' खन दिनै अननानै मा मेथाइ खननांगौ गावदां अखाफोरला आं बारा माने लिरिक्सखौ मिथियाना दानि मेथाइ बेकग्राउन्डआव दामलांदोंमोन आं बेखौ ब्र' आं मैयानिफ्राय हाय व्हाट इज दिस ब्र' आं मैयानिफ्राय खिनाय जागासिनो टेब्लेट जाबाबो हामाखै मा जादों फंबाय नोंहा अ माय गड ब्लेस इउ थाबैनो हामदों रैसुमै मोसाहारिया बुंदों आंना गोदोनिफ्रायनो नाबाय थायो साबस्क्राइब खालामनायावनो दंखायो थेंक इउ स' माच रैसुमै मोनसे बसुमतारी बर' बुंदों आंबो नायहैबाय आदा ओमफ्राय फैफिनबाय साबस्क्राइब खालामगोन ना खालामाखै
नोंथांनि गुबै न'आ बहा सार प्लिज रिप्लाइ आं मिथिनो लुबैयो प्लिज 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 जलेश्वर सरगियारि आंनि गुबै न'आ जाबाय आं जोनोम जायगा जाबाय गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट रितुन बसुमतारी ओइ ब्र मा ब्र मर्निं आदा हेपि सानडे बयनिसिमबो गुड मर्निं ब्र मारै हाल साल मोजाङैनो दङ हाल सालफ्रा नोंना बुंदो नोंनि हाल सालफ्रा माबोरै दङ आदा नोंखौ एक्टराव जा समायखागोन आंखौ मानसिफ्रा मानो इसेबां एक्टर जाजानो लुबैदों आं मोनथिनो रोंला आंखौ कास्टिंखौनो खालामाबा नोंसोर लुबैनानै बोरै जानो पिएम बड' स्टेटासा बुंदों गुड मर्निं ब्र मारै हाल साल बरिया सिरन्जितआ बुंदों बेसो हेन्डसाम खाना नों आदा फिल्म बानायदो रा मोनसे आदा हिट नुखागोन नोंखौ एक्टराव थेंक इउ सो माच नों आंखौ जे एक्टर जानायाव मोजां जागोन बा एक्टराव समायगोन होननानै बुंनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आङो बिराद गोजोननाय थाबाय नाथाय मा सोर आंखौ एक्टराव लांगोन दा जोंनि बर' हारिनि गेजेराव फिल्म बानायनायाव एसेबां प्रफिट थाया जायफोर बानायदों बिथांमोना गावनो फैसा गारदों फैसा गारनानै बानायदों आरो बिनि गेजेराव प्रफिट गैखाया नालाय मालायखौलाय मा दरखारनो ओरैनो फेमास बानायलाबायनो नङा होमबा मालायखौलाय मा दरखारनो फेमास बानायलाबायनो आं निजेनि गारगोन आं निजेनि फिल्म बानायगोन नैबे जागासिनो दं मिथिबायना जोंनि दायो सिटुएसना जोंनिया बर'नि गेजेरावहाय मा इउटुबाव फिल्म गोदान नुबाथाय मालायनिखौ रेकर्ड खालामसिगोन आरो बिनि गेजेराव इउटुबफ्राव आपल'ड खालामलाबायसिगोन आरो बिनि गेजेराव मालायखौ धंस' खालामनायाव थियारि सोर फिल्म बानायनो गोसो जागोन मालाय भिडिअ बानायगोन बेखौ रिआपल'ड खालामफिनगोन सोर भिडिअ बानायनो आपल'ड गोसो जागोन सोरबा गोसो जागोन नामा रावबो गोसो जाया बिकज बेनिफिटआनो फैफिनाबा बबेनि फैसा मोननांगौ फैसायाथ' बिफां गैयाना जोंनियाव नङा होमबा दा रिया ब्रह्म आब'मोन बायदिया एसे थाखा गोनां मानसि बिनिखायसो बानायनो हादों नङा होमबा जोंनिफ्राय एक्सपेक्ट खालामनो हायालै ब्रादार जों बानायनो हाया जोंनाव इसेबां गोहो गैया गोहो खालामनोबा नोंसोर खालाम बोरै खालामो होमबा जोंखौ सापर्ट खालामनानै खालाम आरो जुदि इसेबां फिल्म बानायजानो लुबैदोंबा कास्ट खालाम लांफै आंखौ नङा होमबा ब्र'आ UK 07 राइडारजों लोगो हमलायफोरखौ नामा फोराखै नामा सोर UK राइडारब्रा आं दाख्लै बावैसो इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि भिडिअ नायनायाव आं नुनो मोनदों जोंनि सुबुंफोरा ना गुबुन जाथिनि गोजाननिफ्राय बाइक सालायना फैनायखौ बिराद हिट मोनोलै मिथिबायना सापर्ट खालामो गावनि लकेलनि बि बयसा जे इसेबां गोजाननिफ्राय थांनानै फैदोंमोन हो केदारनेटआव थांनानै फैदोंमोन साइकेल सालायनानै बिथाङा फैफिनबाय सोरबा लोगो हमनो थांदों कुइसन सोंनो बिदां जाय कुइसन सोंग्रा बेखौ आं डाइरेक्ट बुंखायो गावसोरथ' बर'नि मानसिखौ नोंसोर रेसपेक्ट होनो सोलोङा गुबुना जोंखौ मा रेसपेक्ट होगोन नोंसोर गुबुननिखौसो रेसपेक्ट खालामफैगोन बेबा गावसिनि जाथियावबा रेसपेक्ट खालामजागोन जाया नोंथांमोना बेयाव फैगोन लाबोगोन गुबुनखौ रेसपेक्ट खालामगोन गावनि जाथिखौ रेसपेक्ट खालामनो रोङा माने बि बयसखौ माने रेसपेक्ट खालामनो रोङा माने बि बयसा इसेबां मोजां भिडिअ बानायो हा बेसेबां कनफिडेन्स दं बे फंबायनियावहाय केदारनाथआव साइकेलजों थांनानै फैदों बिथाङा सोरबा माने निउस पर्टेलाव थांनानै बेजों इन्टारभिउ लाहैदों नामा रावबो लाहैयाखै सोरबा UK राइडार बाइक सालायग्राजोंसो इन्टारभिउ लाहैबावदों ना होमबा जे इसेबां हिम्मत साइकेलजों थांनानै फैदों हा जाय मानसिया माने जनक कुमार ब्रह्ममोन बायदि रुंसारिनि न'खराव थांनानै डनेसन हैदों रां सोरबा थांदों बिथांमोनखौ इन्टारभिउ लानो थांदों रावबो थाङाखै रावबो निउस पर्टेला थाङाखै मिथिबाय आरो नोंसोरबो बिसोरजों माबाबावसो गोदाव सोरावसोलै नोंसोरो माब्रै अबे साइडथिंजाय सापर्ट हो माथिं मा सापर्ट बेनो खौसेथिया आंबो बिश्वनाथनि आं नोंनि न'खौ मिथिखायो आदा थेंक इउ स' माच रितुन बसुमतारी आदाया थांखाबायमोन नामा नोंनि गुबै न'आव थांखांबाय पुर्न बर' आदा रोंसार दैमारिया बुंदों आदा नोंसोरनिख्रुइ सान्देआव मा बाजार जायो अन्नानै खिन्था हरलाय आं मोनथिया ब्रादार आं मोनथिया बिरखां बसुमतारी आदा नोंनि बायदिब्ला प्रमद सारा बिटिआरनि दफाखौ सुफुंजोबगोन ना नोंनि अपिनियन मिथिनो लुबैदों आंनि मथेब्ला बिथाङा सुफुंजोबगोन सम नांगोन मानो होनोब्ला सरकारा मोनसे खौसेथिजों जानाय जाबाय दायो माने बेखौ मा होनो
एलायन्स नङा होमबा जों बर'नि बुंसै खौसेथिजों जानाय जाबाय गुबुन पार्टिजों खौसेथि जानानै नङा होमबा दा मा बिजेपि सरकारा बेखौ गादबनो नाजागोन मिथिबायना बाट बेखौ जोङो हुसियारै माबानांगोन आरो बे माबाखौ बे खमजुरिखौ नुनानै जोंनि माखासे पलिटिकेल इस्यु बानायनानै बैसोरखौ बखिनो नाजागोन आरो पाब्लिकफ्रा मा उरां फारां जागोन उरां फारां मिथिबायना आं नुहुरखादों आं मिथिदों नोंथांमोना मा सानदों बुजिदों पाब्लिकनो खिन्थु बुंबाबो दाय बुङाबाबो दाय नङा होमबा स' बिनि गेजेराव आं अपिनियनखौ बुंगोन सम नांगोन एसे आरोना खिन्थु हां लानो मोननांगोन आरो पाब्लिकआ जुदि गथाय मोनसेल' पार्टिखौ होयोब्ला सापर्ट खालामोब्ला बिटिआर आवहाय मोनसेल' पार्टिया हारसिङैनो 20-25-40थासो जुदि सिट लानानै जुदि देरहानो हायोब्ला निश्चय 100% 1000% बे जागोन खिन्थु जोंनि बर' हारिनि गेजेराव बिदि थागोन नामा रावबो गोसो गैया आंबो जागोन लिडार आंबो जागोन बैबो लिडार जागोन बैबो लिडार जागोन बेयावनो थेर बेथेर गावफ्लेलांजोबो मिथिना फिननायखौ मोनबायना ब्रादार अशोक नार्जारी बुंनो साबस्क्राइब खालामना फैबाय आं सार थेंक इउ वेलकाम आदा बर'नि सिंगारफोरजों एसे इन्टारभिउ लाहैदो आदा लाहैनोथ' हायो बिसिनिसिम थांगौ मानि बेसेबां रां खरसा थांगोन नों मिथिगौ फंबाय जोंनाव इसेबां रां रुफानि माबा गैया मिथिबायना आरो बिसोरखौ लेंहरोब्लाबो बिसोरनो रां रुफा हरनो गोनां जायो अब्ला अपसनानो फैया आरो इन्टारभिउ लायोब्लाबो नोंथांमोना शेयार खालामनो हागोन नामा भिउ जागोन नामा भिउ जायोबा मोनसे खोथामोन 4 लाख 5 लाख 10 लाख बेबायदि भिउ जायोब्ला थांनानै फैनो हायो एसे बेनिफिट थायो थाव खरसफोर ओंखारो दा नों एफा गोजान गोजान थांगोन भिउआनो 80,000 बा 80,000 गोदोसो जायोमोन दा 20,000 30,000 40,000 एसे खम जाबाय अबेबा जायो मालाबा समाव 80,000 90,000 1 लाखआथ' अबेबा जायो दै जानायालाय खिन्थु खमावबो बेवहाय लाखा जानांगौ 5 लाख 6 लाख 10 लाख गाहाम जानांगौ अब्लासो इन्टारभिउ लानायाव गोबां मोजां हिट जायो रावबो इन्टारभिउ गैया ओइ बेहा बेनि खामानिखौ मावबाय थागोन जा जोंनिखौ ओरैसो अब्ला नोंनो बले इन्टारभिउनि भिडिअ बानायनो हानांगौ जाखो स' सापर्ट खालामनांगौ बयबो खौसेथि जानानै जुदि दे बयबो ज' नायलायनो दसे सम ओरै टाइम माबा होनि अब्लासो दा इन्टारभिउ लानो हागोन दा अब्लालाय माबोरैथो नों जुदि जेबो भिडिअ खरस खालामबाय सानफ्रामबो थाङोसो फैयाब्ला इसां बेनिफिट फैसा मोनालै फंबायमोन सर्ट भिडिअ मोनसे खालामनायदो आदा नायनो लुबैदों बानायबाय द' एक्टर जाबाय एक्सन गोनां लादा अके जागोन दे अके नोंसोर आंखौ बिराद सर्ट माने मुभि बानायजानो बिराद लुबैदों ना अके आं बानायगोन दे आं स्ट'रि लिरगोन एबार होमबा एक्टर जाबाय एक्सन गोनां लादा अके आदा मेकआपखौ बांद्राय लागायालै लागायदों दं बिनिखायनो हेन्डसाम साथारबाय होद आंनि मेकआप लागाया फाग्ला बाग्ला मा मेकआप लागायनाय जाला बेनिखौ आं मेकआप लागायाथ' जास्ट बे फेर हेन्डसामा बेखौ ओरै होगोरबाय बास जोबैबो आं हेन्डसाम लायालै मा जास्ट बारा बिदि माबा गैया फेर हेन्डसाम फुनो आङो बेल' मोनसे बाथ्रा नोंगौ आदा नों बुंनाया आदानि बायदिब्ला प्रमद सारा बिटिआरनि दफा बांसिन पार्सेन्टेजसो मावफुंगोन बेसेबां पार्सेन्टेजसो मावफुंगोन बिरखां बसुमतारी 100आव 100% मावफुंथारगोन बेखौ आङो आसा दं खिन्थु बे बोसोराव हाजोबाबो नेक्स्ट इयारावहाय नेक्स्ट माने 5 बोसोरनि उनावहाय बे 5 बोसोराव हाजोबाबो नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय बिथांखौ हांहोनांगोन आरोना अब्लासो बे बाथ्राया जाफुंसारगोन आं बेखौ सानो आरोना बेखौ आं सानो मानो होनोब्ला नोंथांमोना नायनायाव नुहुरोब्ला लकडाउनाव गोबां सम जाबाय नङा होमबा बेखौ पाब्लिकनि आखायाव दोन पाब्लिकआसो मिथिखागोन खिन्थु पाब्लिकखौ खर'खौ गुदुं खालामग्रा मानसिफोर दंना बेसो बाथ्राया आदा मैया गुफुरनि सासे मानसिया दिल्लीनिफ्राय फैदोंमोन नाथाय ट्रेनाव मुलि दौजादोंमोन गासिबो मबाइल फैसा लांजाजोबदों थांनो थाखाय फैसा गैयामोन आं हरदों बिनि एसे आदा वाव एबि ब्लगा दिल्लीनिफ्राय गफुरनि सासे मानसिया फैगासिनो दंमोन बाट बिथाङा खरस माने मानसिजों माने मा होनो लुथिजोबजाबाय बेगसो खावजाजोब्बाय मानि बेग सानि बेग आरो बिनि गेजेराव दा फैनो थाखाय रां गैला बाट बेखौ एबि ब्लगा एसे रां हरदों कंग्रेचुलेसन एबि ब्लग थेंक इउ सो माच नोंथाङा बेबायदि खामानि मावदों आइ सेल्युट इउ ब्र बेबायदिनो खामानि मावबाय था आरोबाव खेबसेबाव कंग्रेचुलेसन ओंलै ब्र जोंनिखौ नायख्लेंनासो दोनो ब्र अके नोंगौ आदा नोंनि होननाया कारेक्ट नोंगौ ओंलै ब्र जोंनिखौ नायख्लेंनासो दोनो ब्र नोंखागौ गोहोम नार्जारी नायख्लेंना दोनखायो गावजों गाव मा खालामलायनांगौ मदद खालामलायनांगौ बा सोरबा अबेनिफ्राय बा गोजान जायगानिफ्राय फैदों मिथिबायना बिसोरखौसो थांनानै ओरै जोमजोम नङा होमबा आरो बिनि गेजेराव गावनि जे जायगायावनो दं इसिबां मोजां खस्थ' खालामनानै भिडिअ बानायग्रा
हो सोरबा थांफेरदों रावबो थाङा मिथिबायना रावबो थाङा इंलिश मेकारखौनो होननानै ला इंलिश मेकारखौ बर' मानसिफ्रा खौसेथि जानानै बिसोरखौ स्टेजफ्राव लेंहरनांगौ हा बेबोथ' एसे मेथाइ खननाय खालामबायानो रकेट्समोन नङा होमबा रकेट्स बिथांमोना बिसोरखौबो लाबोनांगौ बे फंबायमोनाबोथ' एसे स्ट्रंआनो जाहांबायानो नङा होमबा आरो बिनि गेजेराव बिथांमोनखौ गुबुन जाथिफ्रा मालाय रेसपेक्ट खालामो जोंनि बर' हारिनि गेजेराव बिथांमोनखौ रावबो रेसपेक्ट खालामनाय बा माने सापर्ट खालामनाय बिदिबो लोगो हमनाय माबा मोनसे ओरै फट' खेबजाहैनाय मा खेबजाहैनाय बा मा बुंगोन आरोना गुबुननिखौबा कुइसन सोंनो फैदों आंनियाव लाइभ गारना नायग्रोबायलां आं भिडिअखौ लाइभ गारना नायग्रोबायलां आं भिडिअखौ अके थेंक इउ स' माच बड' एमएन मिस्टार मेगि नोंगौ आदा नों होननाया कारेक्ट लाभ थेंक इउ स' माच औ आदा बेलेगखौ बाद हो जोंनि बर'खौ जौगाहोनांगौ हानायमानि नंगौ बाट नों जेरै सानदों बेबायदि साना दै जेलेस जायो जेलेस मानो बेफोरबायदि जायो एकदमबारे मानसिफ्रा मानो बेफोरबायदि वाइ राइट नों बुंनाय बाथ्राया राइटल' बुंनाय जों ओंखायनो नोंथांमोना खौसेथि जायालाय सोरखौ सापर्ट खालामनांगौ सोरखौ जानला मोनला शेयार खालामना खुनु लाब गैया ब्र आंना मा साबस्क्राइबानो बाराया ब्र नाजाबाय था गोसो होबाय था मिस्टार मेगि आदा आं नोंजों सापर्ट थेंक इउ स' माच आदा मोनहा साबेसे थायो रुमाव जोङो रुमावहाय साथाम दं दायो ओमफ्राय बिनि गेजेराव जा फंबाय सासे बियो फरायगासिनो दङ ओमफ्राय बिनि गेजेराव सासेया थाफायो दाख्लै बावनिफ्रायसो फैदों मास मोनसेयानो जायाखै बिथाङा थानाया गुड मर्निं आदा गुड मर्निं माथो 16था डिपार्टमेन्टआ सोरनिबा आखायावसो थांबाय फंबाय मानो हगारखो बिखौ एसे खोन्था दे फंबाय आं मिन्थिया ब्रादार पलिटिकेलनि लानानै कुइसनखौ खालामनो नाङा ब्रादार बारा मानो होनोब्ला पलिटिकेल लिडार नङा आङो मिथिबायना आरो बिनि गेजेराव माखासे बिनि सायाव कनस्पिरेसि थानो हागौ बे कनस्पिरेसिफोरखौ मिन्थिनो लुबैदोंब्ला बिथांमोनजों लोगो जानांगोन रावबो सरकारा नोंनो कनस्पिरेसिफोरखौ खोन्थागोन बेथ' नंखाया नोंनो जुदि गासिबो कनस्पिरेसिखौ खोन्थानांगौब्ला सरकारानो माथो गोग्लैगोन नङा होमबा स' बिनिखायनो बेखौ नोंथाङा एसे दैज' हमनानै नेनांगोन डेभिड बरगयारि बुंदों फंबाय जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैगोन ना फैया नोंथांमोना लेंहरबानो थांगोन बेस्ट एडभाइस गोजोनसार ब्रह्म अके अफनाथ मुसाहारिया बुंदों आबो रोजा साबायखर गुड मर्निं बर' एडभेन्सारा बुंदों ब्र जों सापर्ट खालामो इउटुबारफोरखौ बाट उनावहाय बिसोर बांद्राय भिउ जाबा लेभेल बारायो बर' हारिनि गेजेराव बेबायदि जानाय नङा नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय सोरबा मोसाग्रा डान्सारफोर सिंगारफ्रा बेफोरबायदिब्लाबो इउटुबारफोरनि गेजेराव जानाय नङा खायसेफ्रा जायोब्लाबो खायसे जाया स' बिनिखायनो बेखौ मोजाङै नोजोर नायनानै खालामबानो जाबाय जौगा बर'आ बुंदों एमके जों माला खनगोन मेथाइखौनो लिराखै आं एमके फंबायखौ मेथाइ लिरनो थिनदोंमोन आङो बाट एमके फंबाया मेथाइखौ लिरथ'वाखै खोमा दा आं बेखौ मिथिया स' एमके फंबाया जुदि मेथाइखौ लिरबानो जों खनगोन आरोना एमकेआथ' मालाय खनखायोआनोखा होमबाबो आं लिरनो थिनदोंमोन खिन्थु एमकेआ माब्ला सोलाबो बिथाङा फरायो स' बिनिखायनो माखासे टाइमबो जायो डिआरके ब्लग व्हाट इज युर क्वालिफिकेशन प्रो आई हैव डन डिग्री हेल' आदा फुंखा मोसाहारिया बुंदों आदा रिप्लाइ हो आंनिखौबो बेसे फरायनाय आदाया प्लिज आदा आं बुंबायथ' रिप्लाइ होबाय आं ओंखारबाय बोरै जाखो आदा आं बङाइगावनिसो आदा आं नोंखौ सानसेबाबो लोगो हमगोन अके काम टु क'क्राझार आई विल मीट विथ यू स' थेंक इउ स' माच गाइस फुंनि लाइभ थानायनि थाखाय नोंथांमोननियाव जेसेबांखिनि कुइसन सोंदोंमोन आं बे कुइसनखौ जेसेबांखिनि होनो हायो आं बेखौ होनो हाबाय भिडिअखौ अननानै स्टेटास होनानै हो जाहाथे बयबो कानेक्ट जाफैनानै बेखौ नायो दसे समनि थाखाय थेंक इउ स' माच आरो मोनसे बाथ्रा मैयासो जाना थांनाय मोनसे जाथाय जादोंमोन बे जाथायानो जाहैबाय आं खोन्थानि नोंथांमोननि सिगाङावहाय जास्ट वेट बेनो जाबाय नैबे मैदेर फैलायलायदों नङाबा बे मैदेर फैलायलायनाय बाथ्रा बे जाथाय जादोंमोन गोबां मानसिफ्रा आदा सरकारा मा खोनानो मोननाय मथेब्ला आंनि मिथिनायावहाय
बिथांनि न'खरनो 1 लाख हेलौ बाप रे बाप ये तो बड़ो हेरा আমার বাড়ি গেছে এলা সুতা কে গেল রূপেন্দ্র বাড়ি हेरा খালি কি আছে आं बेखौबो बेसेबां सैथो मिथिया खिन्थु आं बेखौ मिथिनो खोनानो मोनदों आरोना हेलौ बाप रे बाप ये तो बड़ो हेरा আমার বাড়ি গেছে एला सुता কে গেল রূপেন্দ্র so বাড়ি much guys thank you so much हेरा खाली কি আছে लाइव आव थानायनि थाखाय thank you WhatsApp आव शेयार खालाम प्लिज अननानै आरो लोगोसे गोदान साबस्क्राइब खालाम 30,000 2 लाख 30,000 साबस्क्राइब खालाम बाप रे बाप ये तो बड़ो हेरा আমার বাড়ি গেছে सापर्ट खालाम बे एला सुता কে গেল রূপেন্দ্র বাড়ি कमेन्टआव क्लिक खालामना लिंकआव थांना साबस्क्राइब खालामनानै फै 1000 साबस्क्राइब जाथारनांगौ थाबैनो जुदि 1000 साबस्क्राइब जायाबा बोरै जाथारनांगौ so बिनिखायनो 1000 बाप रे बाप ये तो बड़ो हेरा আমার বাড়ি গেছে आरो मोनाबिलि समाव हायो एला सुता কে গেল রূপেন্দ্র বাড়ি लाइक खालाम स्टेटास WhatsApp स्टेटास